नागिरनायनि बाथ्रा माबायदि जों नागिरनांगौखौ जों मोननो हादों। दा बे समाव जों नायनो बेगेन माखौ नागिरनो हादों? बे जाहैबाय किंडम अफ गॉड, इसोरनि रायजो। इसोरनि रायजोखौ नागिरग्रोनानैहा जों इसोरनि बायखौहा जों मोननो हायो। फालाय बे इसोरनि रायजोआ माथो फालाय? What is the kingdom of God? बे इसोरनि रायजोआ मा? बेखौ जोङो बे बेलासि समाव नायगोन। आरो जों माबोरैहाय जोङो बेवहा इसोरा जोंनो जगायनानै होयो बेखौ जों बे समाव जों नायगोन। जेब्ला जों नायो जों मोननो हायो माथाइनि 16 बालाब 18निफ्राय 19 सिरि, Matthew chapter 16 verses 18 and 19 बेवहाय जों मोननो हायो। बेयावनो आरो आङो नोंखौ होनो, नोङो पितर, आरो बे गोगोम अन्थाइनि सायाव आङो आंनि गिर्जाखौ लुगोन, आरो गोथैफोरनि रायजोनि लांनाफ्रा बेखौ फेजेननो हानाय नङा। आङो नोंनो सोरगोनि सराकनिखौ होगोन, आरो नोङो पृथ्वीयाव खागोनखौ सोरगोआव खानाय जागोन, खागोनखौ सोरगोआव खानाय जागोन, आरो नोङो पृथ्वीयाव खेवगोनखौ सोरगोआव खेवनाय जागोन। बेवहाय जों मोननो हादों जे सोरगोनि बाथ्रा, आरो बे सोरगोनि बाथ्राखौ मा होनना बुंदों? मण्डलीदों, गिर्जादों रुजुदों। बे सोरगोखौहा मा बुंदों? मण्डलीदों, गिर्जादों रुजुदों। जे आङो मा बुंदों बेवहाय? आङो नोङो पितर, आङो बे गोगोम अन्थाइनि सायाव आंनि गिर्जाखौ लुगोन। आरो बेयाव जों मोननो हादों, बे गिर्जायावनो जों मोननो हादों साबिनि बाथ्रा बेयाव फैदों। साबिनि बाथ्रा जिखौहा खेवनानै होगोन बेयावहा गोजौबो खेवनाय जागोन, जिखुनु फांथेनाय जागोन बेखौ बेखौनो फांथेनाय जागोन। बेवहा बिदि बाथ्राखौहा बेवहा जों मोनदेरनो हादों। ओंखायनो जों मोननो हायो जे सोरगोनि बाथ्रा, बे सोरगोआ मा गिर्जादों, मण्डलीदों खाथि लोब्बा थानाय बिदिहाय जों इसोरनि बायखौहा जों मोननो हायो। मार्कुसनि 9 बालाबनि 1 सिरि, आरो बे बिसोरखौ होनबाय, आङो सैथोयै नोंसोरखौ होनो, बेयाव गसंबाय थानायफोरनि खायसेया इसोरनि रायखौ जर गोरायै फैनाय नुनांगौ मानि थैनायखौ साखिनाय नङा। बेयाव जों मोननो हादों जे बेयाव मोननो हादों जे बेवहा बास्तबहैनो गावनि जिउ थानायावनो मा बुंदों बेवहा? इसोरनि रायजोखौ जर गोरायै फैनाय नुवागौ मानि थैनायखौ साखिनाय नङा। बेयाव जों मोननो हादों आरो बेवहा जिसुनि बाथ्रा बेवहा मोननो हादों। मानो होनब्ला बेवहा जों मोननो हायो जे जिसुनि बाथ्राखौ मोननो हादों। बे थैयागौ मानि मानसिया थैयागौ मानि जिसुखौ मोनगोन, बे बाथ्राखौ बेवहा जों मोननो हादों। जे जिसुनि साखि होगोन, जिसुखौ खोन्था होगोन, मिन्थि होगोन, बिदि बाथ्रा बेवहा जों मोननो हादों। धोनरजानिनि 1 बालाबनि 8 सिरि बेयावबो जों मोननो हायो। धोनरजानिनि 1 बालाबनि 8 सिरिखौ जों बयबो मिथियो, अब्लाबो आं फरनिचय खालामदों। बेवहा जों मोननो हायो धोनरजानिनि 1 बालाबनि 8 सिरियावहा बेयाव जों मोनो जे आन्थाइ गोथार जिउआ नोंसोरनि सायाव फैब्ला नोंसोरो बोलो मोनगोन, आरो नोंसोर जेरुसालेमावबो, गासै जुदाय आरो सामारियावबो पृथ्वी जोबनायसिम आंनि साखिफोर जागोन। मण्डलीनि बाथ्रा, मण्डलीनि सुबुंफ्रा, इसोरनि फिसाफ्रा साखि होगोन होनना बुंदों। माखौहा? ख्रिस्ट'नि सोमोन्दै, मण्डलीनि सोमोन्दै, इसोरनि बासायनायनि सोमोन्दै बिदि साखि होगोन। 2 बालाबनि 4 सिरि बुंदों, आरो बयबो गोथार जिउजों सुफुंजाबाय, आरो जिउआ बिसोरनो बुंनो होआमोन बादि बिसोरो मालायनि माथोफोरजों रायनो हमबाय। बेवहाय जों मोननो हादों इसोरनि बाथ्रा, जे इसोरनि रावखौ गुबुननो मिन्थिहोनाय। जि भाषा गाव मिन्थियामोन नाथाय गुबुनफ्रा मिन्थिगौ, बे भाषाखौहा मिन्थिनो हानाय बादिहाय इसोरनि हायख' होनायनि बाथ्रा बेवहा जों मोननो हादों। बे गासैबो जाहैबाय इसोरनि खामानि मावनाय। आरो मा बे जाहैबाय रायजोनि बाथ्रा, जोबनो गैयै जिउनि बाथ्रा। बे जाहैबाय मानि बाथ्रा? बे सोरगो रायजोनि बाथ्रा बेवहा जों मोननो हायो। सोरगो रायजोनि बाथ्रा। ओंखायनो बुंदों, who had delivered us from the power of darkness and had translated us into the kingdom of his dear son. कलसियानि 1 बालाबनि 3 सिरि। जोंखौ सोरो जोंखौहा गुस्लायहोखो, सोरो जोंखौहा सोलायनानै लाबोखो खोमसिनिफ्राय माव लाबोखो? बिनि रायजो, सोरनि रायजो बियो? जिसु ख्रिस्ट'नि रायजो, इसोरनि बिसा, बिनि रायजोआव सोर लाबोखो जोंखौलाय? बेयाव जों मोननो हादों खोमसिनिफ्राय ख्रिस्ट'नि रायजोआव लाबोनाय। कलसियारि 1 बालाब 3 सिरियावहा जों मोननो हायो।
कल'सियारि से बालाकनि 13 सिरि